होदो दे आं सामब्रामखौ न'आव दंफैयो लोगोफोर आलासि जानो फैदों आङो बेनिफ्राय माने न' गोदान हाबनायनि पार्टि जानो फैदों नै एकदम अमा बेदर एवदों बेनिफ्राय दालि ओंख्रि संदों ओइ बाजैमोन दंजोबो नै बाजै ओरै नाहर बाजैया दालि ओंख्रि संगासिनो दङ अमा बेदर एवगासिनो दङ आङो हा मादैया हाइजें देगासिनो नै थौसि फिसायाव ना दाउ गोदानखौ साफायनो आं दाउ गोदानखौ रागा जोंगोन नामा सोरबा साफायबा रागा जोङो ना नोंहा रागा जोङा होनलाय मोजांसो मोनो होनलाय माखासे गोदाखांबायानो माथो माथाम नामा होमबा ए नाफाम दङ नाफामबो होलायबावगोन न' गोदाननि ना बाजै जाबाय मोजां जाबाय दा माबोबो फैबाय सामब्राम गुफुर होनोसै ओइ इयाव होनांला बाजै होखाबाय होबाय नोङो अ हाइजेंबो होबाय इयाव होदो बांद्रायबाबो बारा मोजां जानाय नङा आं हाइजें होगोनासो होना होदो ओं होना होदो इयाव बेदर एवनाया मोनबायानो नै माबा नांगौ आंनो हा सामब्राम गुफुर मादैया गय खावदों बैराथिखौ खोन्थाबाय मादै जोंहानि ओमफ्राय नै ओरैजाय बाजैनि बिमा आइ गय खावग्रा जादों होनलाय बैराथि जों बानायनायखौ देखायनोसैहाय आङो नै बिबु सोनानै एकदमबारे हासुङाव माबायाव अराव होनानै जानोसै ना मेनानै गोथाव जाथारगोन खोमाहाय नै गोथाव जायो गोथारदोंहाय बाजैया जोंना माबायदि एवगोनथाय मिथिया गोथावथार एवहाय बाजै एवाबानो मोनजायालाय बाजैया थाब फैयो एसे ए दोनखादों होनाजोबदो दे अराव हासुंसे जाखादों नामा ए ओइ आग्लायनायखौ बियार बथलाव सोदोलाय मोजां हुखा ओंख्रियावनो थब्ल' थांदों नामा मबाइलसो नायगासिनो नोंसोरो मिनिदोंसो माबाजों खबरखौ बोरैबा नुदोंहाय हा खोनाया दङ एसे आदा ओरैजाय नाहर बरिया नुखादों आदाखौ मोजाङानो जादों ना ओंख्रिया मोजाङानो जादों गोथाव ओमफ्राय गोरानाबोथ' एसे लोंबाय आं माबा लोंबाय दे न' गोदाननि ओंख्रिया दालि ओमफ्राय अमा बेदर ओमफ्राय मटर एसे होनाय सयाबिन कबि होनाय नामा मोजां जादों बिराद गोथाव जादों ना दे जादों माथो मानसिफ्रा गोथाव जादों खोमा बिराद जादों मानसिफ्रा बिराद जादोंना बयबो
Lanangan. Sosial dan deh. Like kalau mi berapa kasih minum mana? Hah? Like kalau mi kayak pura video naik kayak berapa kasih minum apa? Sosial dan kayak Dede. Ada minum sosial. Like kalau mah. Raka sekali. Kalau mah. Nơi ani asena. Ani. Ani ani iya. Mobile. Nengkau खिथादों आङो. Cuma PB ba. नै iya. नै ya ayong. Senang no kan. नै ayongआ. नोंसोरबो मबाइलाव थिखांदों आङो. YouTubeआव ayong. Aबैया. ओंखाम खुरथ'वाखैना? जाथ'वाखै साहा लोंबाय खोमा? बिस्रा सानैजों खनायाव जागासिनो दङ। जादो आबै। लाजिलायबावो आबैया। दे। आनैया जाखांबाय? ए। नोंहाथ' मिरामिससो। आगैनिसो। दे खुबै दे। होबाय। आसोलसो। देलाय आबौना बेरगोना बेरा नायलाय आबौना बेरगोना बेरा नोंनियाव दे ओइलाय बेरबाय दा फैफिनदो नोङो नै गामिनि आयंमोनखौ आंहा दासो लोगो मोननानै मबाइलावसो थालांदों देनां नायबाय थागोन आंहा ayong ayong bercai nalai apa ilam nayo. Apa cayang?